जोबोद मोजां हाबाफारि। आथिखालाव बिटिसिआव इउपिपिएल दोलोनि सरकार सोलिगासिनो दं। मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार। बे मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा बै समावहाय सारा बिटिआर ओनसोलनि एक्स एनडिपिफोरखौ रिहेबिलिट खालामनो थाखाय गोबां आसनिफोर फोसावनाय जादोंमोन। आरो बे आसनियानो गुबैयै फिन रोदोमखां मिशन, बे फ्लेगशिप मिशन मोनसे। आरो बे मिशननिनो आं सासे चेयारमेन हिसाबै आंखौ थिसनदों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय सारा बिटिआरनि एक्स एनडिपि वेलफेयारफोरजों थाफानानै बिसोरखौ मोनसे मोजां लामायाव लाबोनो थाखाय, मोनसे मोजां परिबेकआव लाबोनो थाखाय, बिसोरो गावनि आथिङाव गसंनो थाखाय दिनै जि दायित्व होदों, बे दायित्वखौ आं निस्थायै पालन खालामनानै खामानिखौ मावगासिनो दं। आरो बिनिनो मोनसे हुबहु मोनसे फोरमान दङ जोंहा। जों गोबां डिस्ट्रिक्टआवनो अलरेडि राइस मिल गायसननाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो दिनैहाय माने डायरि फार्म खुलिनो थाखाय जोङो दिनै 40 लाख मोनसे डिक्लेयार होनायजों लोगोसे आरो 20 लाख थाखा दिनै जों फार्स्ट किस्ति हिसाबै रिलिज होनाय जाबाय। जिहेथु आङो गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं डायरि फार्मजों नांथाबनानै दङ। आरो डायरि फार्मनि गोबां अभिगता आंहा दङ। आं बेनिखायनो दिनै डायरि फार्मनि चेक राननायनि बे हाबाफारियाव आं डायरि फार्मनि सोमोन्दैबो मोजाङै बुंनो हागोन आरो मोजाङै फोरोंलांनो हागोन आरो मोजाङै आं गाइड खालामनो हागोन। आरो फैबाय थानाय समाव जे बे एक्स एनडिपि वेलफेयार बा फिन रोदोमखां मिशननि आन्दाराव जे बिसोरो मोजां मोनसे लामाखौ मोननो हासिगोन, बे बुस्थुआ रोखा। मोनबेसे ससाइटिनो होनाय जादों दिनैहाय मोनबा ससाइटिनो दिनै राननाय जागोन। बे रांनि गेजेरजों जे सरकारि साख्रि गैजायै जे एक्स एनडिपि बिथांमोना माबायदि थांनानै थागोन बा थांनानै थानाय राहा लामाखौ नागिरगोन? साख्रि गैजायैफोरनो जेनेबा एक्स एनडिपिफोरा जों गासिबनोबो साख्रि होनो हाया, बे सैथो खोथा। बिनि गेजेरजों साख्रि होनो हायैनि थाखायनो जों माखासे बुस्थुखौ जोंनो दिनैहाय बे माने फिन रोदोमखां मिशननि माने आधारजों बिसोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनो थाखाय बेब'स्था खालामगासिनो दं। आरो साफा सानै जोबोद क्वालिफाइड बिसोरखौ जोङो साख्रियाव थिसननायनि बेब'स्थाखौबो जों खालामलांबाय थागोन।